गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय आसा खालामदों गासैबो मोजाङैनो दङ दे बिदिब्ला जोंहा बिनानाव फिरफिलानि दोंसे गोदै रमान्टिक खन्थाइ खोनासंलाय दिनै रजे रजे दिनै मानोबा नोंखौ जोबोर गोसोखांदों गोदाव सोराव मोनदों थांना थानो हां लानो हाखवा हाखवा मोनदों सान हर नोंजों रायज्लायबोनाय गासै बाथ्राफोरखौ गोसोआव लाबोना फायनाय मेगनाव मोदैया बोहैगानो रोङाखै सना गोसोआथ' माबेबा लांखायावनो जानानै थांखाबाय खोन्दो खोन्दो थुख्रा थुख्रा नाथाय मानोबा नोंखौ हरखाब बावगारनोसो हाया मोनदों जिउ आंनि गोसो सोलेरा नोंदि आंखौ बावगारनानै गुबुननि जाहैबाय बे बाथ्राखौ मिथिसेयावबो रजे रुगुं मोननै लैथोआव आन्दायनाय गंसे दिङा बादि जानांबाय आंनि जिउआ नोंनि अननाय मोनैयाव सना खोमसि दरसि दाखा जोमै साग्लोबबाय आंनि गोसो सोलेराव नोंजों गावस्रानांनायाव रजे नोंनि आंनि थैजों लाथा खानानै थानाय सोमोन्दोखौ गावस्रा होनांनायाव जिउ